खुलुमनाय जाखाबाय लोगोफोर। बे भिडिअ जास्ट ओरैनो फानि टाइपावसो बानायनाय जादों, रावबो जेबो दासान। हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल। Music. चिरांनि आदामोन, गाज्रि दामोनसै। जोंबो क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ गारनानै गुबुन डिस्ट्रिक्टआव थांनो गोसो गैखाया। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। जों चिरां डिस्ट्रिक्टनि सिख्लाफोरखौ दस्रा डिस्ट्रिक्टआव हरनाय जानाय नंला। नाय भाइ, नोंसोरनि चिरांनि सिख्लाफोरा फरायनाय बिथिङाव जौगाबाय, बेयो जोबोद मोजांनि खोथा। नाथाय गुबुन जिल्लायाव हरनाय जानाय नंला। नों सोर बेफोरबायदि बुंग्रा? नों चिरांनि सिख्लाफोरनि मा गडफादार नामा नोङो? बिदिखायनो जों चिरां डिस्ट्रिक्टनि सेंग्राफ्रानो लाजोबनोसै। चिरां डिस्ट्रिक्टनि सिख्लाफोरखौ दस्रा डिस्ट्रिक्टआव हरनाय जानाय नंला। अन्नानै गुबुन डिस्ट्रिक्टनि सेंग्राफ्रा गाज्रि दामोन, दुखु मोनलायना जेबो लाब गैया। आरे भाइ, नाय, चिरांनि सिख्लाफोरा माबे डिस्ट्रिक्टआव हाबा जायो, बेयाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया। चिरांनि सिख्लाफोरखौ नोंसोरो लाबोजोबो, साब्रै साबा लायो, बेयो नोंसोरनि खोथा। बेयाव जोंहा गाज्रि मोननांगौ, गुबुन जिल्लानि मानसिफोरा बया मोननांगौनि मा बाथ्रा दङ? चिरांनि सिख्लाफोरखौ मोनाबा जों मा थैगोन नामा, ना ओंखाम रानना थागोन? केला, नोंखौ नायनायावनो माल बोग्रा बायदि नुखायो माथो। नोंस्रा गोरोंजों गोरों लालायबानो जाबाय, जोंहा रोङैजों रोङै लालायनोसै। नोंसोरखौ जोंनोबो नांखाया, जों थाफानो समायखाया नोंसोरजों। आरे बिनानाव, बेबायदि बाबा बोग्रा, लोंनानै जानला मोनला बखिग्रा मानसिफोरनि खाथियाव माबोरै थानो समायनो? बिसोर जाहैबाय टेलेन्टेड आरो जिनियास मानसि, बेफोरनि खाथियाव माबोरै थानो समायनो? केला, बेफोरबायदि मानसिफोरखौ मंगल ग्रहआव थिनहरजोबनांगौ। जों दस्रा डिस्ट्रिक्टआव हरनाय जानाय नंला। जों चिरां डिस्ट्रिक्टनि सेंग्राफ्रानो सिख्लाफ्रा आग्लायलाबो जोङो सानै साथाम गाहाम बाहाग खालामलायनानै लासिगोन। अन्नानै दुखु दामोन, गाज्रि दामोन दस्रा डिस्ट्रिक्टनिया। टपाटप टपाटप टपाटप, मालूम ना? आरे भाइ, नाय, गुबुन डिस्ट्रिक्टनि मानसिफोरा मा बालनो गाज्रि मोननांगौ दं? नोंसोर साब्रै साबा लायो, 10 जन 12 जन लायो। नोंसोर जुदि एसेबां जुदि माननाय जादोंबा, थास' ओंख्रि जानानै जुदि एसेबां जुदि आलौनाय जादोंबाथाय ना, 10 जन 12 जन ला नोंसोरो, जोंनियाव जेबो मानदावा। जों थाफानो समायखाया नोंसोरजों। जोंना थाथों, रोङैजों रोङै लालायनोसै गावबागाव डिस्ट्रिक्टजोंनो। नाङा जोंनोबो नोंसोरखौ। आरे बिनानाव, मा बाल टेलेन्ट दं बेनावलाय? पायखानायाव हाबना मलाय बिरि लगायनानै मबाइलाव बायदिसिना नायग्रासो होयो, घापा घाप खालामग्रासो होयो। बेफोरबायदि प्रानियानोथ' गावजों गाव मालायखौबो बदनाम खालामलांफायो। केला घापा घाप होयो मानो थांनानै? टपाटप टपाटप। थ' गाइस, बे भिडिअआ जास्ट ओरैनो फाननि थाखायसो बानायनाय जादों। बेयाव चिरांनि लोगोफोरा जेबो गाज्रि दासान आंखौ, मानो होनना बुंबा आंबो फानिनि थाखायसो बानायदों। नोंथांमोना भिडिअ गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। गोजोननाय थाबाय बयनिसिमबो, thank you.